Hello everyone, खुलुमबाय आंनि रुपालि बसुमतारी YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय आरो आं दिनै मानि सायाव भिडिअ लाबोनो नागिरदों स' आं दिनै बाजार थांदोंमोन नालाय दिनै दख'ना बायहैदोंमोन आङो दख'नाजों लोगोसे एसे फिसा माल बायदों आरोना फास्रा माबा-माबि फार्स्ट टाइम आं बे दख'नाखौ बायदों आरोना ओंखायनो लोगोफोरजों एसे शेयार खालामनानै देखायनो सानबाय आरो भिडिअनि गेजेरजों स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आं दख'नाखौ देखायनोसै लोगोफोर स' नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर जै दख'नाखौ फार्स्ट देखायग्रोनोसै आरोना आंनि लुबैनायखौ मोनदों आरोना दिनै ओंखायनो आं दिनै हेपि आरोना लोगोफोर आं दिन्थिलांसै र' दख'नाजों लोगोसे मा मोनदों बेखौ आङो देखायलांसै लोगोफोर मा लाबोदों आरोना फार्स्टनिफ्राय देखायलांनोसै आङो ब्लाउस मिटारखौ आरोना नै बेलाय नुदोंना लोगोफोरनि आगरा जि मोजाङै गावदांदां बे जाहैबाय माबा केसा पाटनि आरोना केसा पाट दख'ना मिटारा गोलाव आरोना मोजां नङा लोगोफोर केसा पाट आरोना बेयो जाबाय ब्लाउस मिटार आरोना ब्लाउस सुनाय दोननोसै ओमफ्राय आरो फास्राखौ देखायनोसै आङो नै बेयो जाहैबाय फास्रा क्रिम कालारनि आरोना दख'नाया मोजां नुदोंना फुवारबाय थाला आङो बेनो फास्राया ओमफ्राय दख'नाखौ देखायनोसै आं नैलाय दख'नाया मोजां नुदो दा आंथ' मोजां नुखादो मोजां नुनासो बायना लाबोदों नालाय मोजांखौ नुखागोन आरोना ओमफ्राय लोगोसे नै आर'नाइ गोथां गुफुर आगर गोनां आरोना मोजां नुदोंना लोगोफोर ओमफ्राय सल गांनै बायदों आरोना नैबे पिंक कालारनि बेखौ आं जोंहानि मामानोसो बायना होदों आरोना 200 लादों बियो ओमफ्राय आंबो बायदों आरोना गांसे अरेन्ज कालारनि मोजां नुदों दा लोगोफोर बेयो जाबाय अरेन्ज कालारनि आरोना ओमफ्राय बारा लाबोआखै आङो ओमफ्राय नै ब्लाउस गांसे सिम्पोलनो लाबोदों आरोना बडि कालार नै बेखौ मा कालार होनो जियानो जा बाथ' कालार होनदों आरोना एखे बाथ' कालार बेयो बारा दाम नङा ओमफ्राय नै सेन्देल मोनसे लाबोदों आं गांसु बिदिनो बियो बे जाबाय 250 लादों आरोना 250 लादों बियो मोजां नुदोंना नै लोगोफोर ओमफ्राय लास्ट बारा नङा आरोना बे फिसा नै क्लिप मोननै लाबोदों आरोना बेयो गोथाङा जाबाय आंनि बेयो सालाय कालारा जाबाय पार्पल कालारा बेयो जोंहा मामानि आरोना भिडिअआ एसेबांसै आरो दामफोरखौ आं बुंनोसै आरोना खाथिनिफ्राय नै बेयो जाबाय 100 लादों ओमफ्राय बे गांसेया आंनिया बेबो 100 लादों ओमफ्राय पिंक कालारा जोंनि मामानिया बेयो 250 लादों बियो 250 ओमफ्राय बे आर'नाइया जाहैबाय बियो 180 लादों आरोना 180 लादों ओमफ्राय दख'नानि दामखौ बुंनोसै आं लोगोफोर दख'नानि दामखौ बेयो फार्स्टआवहाय 2500 बिदोंमोन आरोना ओमफ्राय 2000 ग्रेब होनानै लाबोदों बेखौ ओमफ्राय सेन्देलनि दामखौथ' खोन्थाखाबाय आङो 250 होननानै
बारा दाम गोसानि नङा आरोना बियो 10 टाका होना लानानै 20 टाकानि मोनसै स' फ्रेन्ड्स दिनैनि भिडिअ'आ एसेयावनोसै फार्स्ट टाइम बिदि केसा पाटनि दख'ना बायदों नालाय गैयामोन आंहा एबारनो फार्स्ट टाइम गाननो मोनसिगोन ओंखायनो आङो एसे लोगोफोरजों शेयार खालामनो सानबाय लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ माबोरै नांखो मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे सायाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेयावनोसै स' बाय बाय